मीडिया नोंथांमोनखौ सिनसिदों हामबाय होदों नोंथांमोना फैनानै बेबायदि खबर लाफैनायनि थाखाय दिनै Ex-NDFB पिस फर्मा मोनसे प्रग्राम लादों वार्डेस प्रग्राम आरो बे प्रग्रामाव बिथांमोना जोंखौ एनकारेज होफैदों एसे आङो बे रिहाबनि एडभाइजार हिसाबै आङो दा खामानि मावगासिनो दङ खारन बे गथ'फोरखौ बिराद मोनसे गोसोआव दुखु मोनो गाज्रि मोनो आरो बे गथ'फोरल' नङा बिनि बिमा बिफानि गाबनायफोरखौ जोङो माने गोसोआव बिराद जोङो दुखु मोनफायो मोनसे बिराद गिदिर बेमार बायदि बेयो ओरैबायदि केन्सार बेमार बायदि बे ड्राग्स जानाया बेखौ जों दा सालायनानै मिथिगौ दा बेनिखायनो आङो थेंक्स होदों दिनै जे जोंनि Ex-NDFB बिथांमोना फैनानै मोनसे एवारनेस प्रग्रामखौ बानायफैदों बिथांमोनखौ आं हामबाय होदों बिथांमोना जेरै Ex-NDFB फर्मा जेरै फैदों आं बेबायदिनो मोनफ्रोमबो संगठनफोरखौ जोंनि बर'नि जेसेबां संगठनफोर दङ बे संगठनफोरखौ फैनानै बेबायदि खबर लाफैनानै जोंखौ जोंनि मावनायाव थुलुंगा होफैब्ला जोङो एसे आरो साबसिन एनकारेज मोनगौ खारन जोङो जोंनि बर' जाथिया एसे जाथि हिसाबै बिराद मोनसे गाज्रि मोनसे बेमार हाबबाय बे बेमारा बेनो जे माने जों माजों कन्ट्रल खालामबावनो आरो बेखौ जोङो समाज हिसाबै जों बयबो सांग्रां जानांसिगोन गामि लेभेलनिफ्राय लानानै आप टु ग्रास लेभेलनिफ्राय लानानै जोंनि बे बिषया माने हाबगासिनो दङ खबर मोनदों गाज्रि मोनसे बियो बेमार बायदि हाबगासिनो दङ बेनिखायनो जोंनि समाजा बर' समाजा एसे सांग्रां जानाया मोजांसै नङाब्ला जोंनि जाथिया बे मोनसे लाइनजोंहाय नस्थ' जानो थांगासिनो दङ बर्तमान साबेसे गथ'फोर दङ दा बर्तमानहाय जोंनियाव 60 जन दं 60 जन दं दा गथ'फ्रा बिदिनो फरायफुनाय गथ'फोर दुखुनांथाव क्लास 10आव फरायनाय 9आव फरायनाय क्लास 12आव फरायनाय बेबायदि लेभेलनि गथ'फोर जोबसो दानि बे गथ'फ्रा रिहाबाव दंफैयो माने बिनिफ्रायनो जोङो माने सार्भिस होनो गोनां जायो एग्जाम हैनो जोङो लांनानै क्लासाव लांनानै जोङो नेनानै बिसोरखौ फरिखा एग्जाम होयो फरायनायनि थाखाय जों बहायनो सुबिदा होयो सिगाङावनो दा बेबायदि लेभेलाव जोङो मावगासिनो दङ दा बेनिखायनो आं मोनसे मेसेज होनो सानदों नोंथांमोननि गेजेरजों जोंनि बर'नि गेजेराव जेसेबांनाखि बर' संगठनफोर दङ बे बर' संगठनफ्रा एसे अननानै बेबायदि जेरै NDFBआ दिनै खबर लाफैदों बेबायदि खबर लाफैयोब्ला आङो मोजां मोनगौ गाहाम मोनगौ खारन बे जोंनि जाथिखौ मोनसे प्रटेक्सननि मोनसे खामानिखौ जों मावनो थांगासिनो दङ बेखौनो आङो दिनै बर'फोरनि गेजेराव मेसेज बे माबानि गेजेरजों बे रिहाबनि गेजेरजों माखासे फिडबेक जों लादों फिडबेक लानायाव जोङो फ्राय माखासे मानसिखौ जों मोजां रिजाल्टखौ मोनदों आरो बिदिनो सोरबाया थांफिनदों बोसोरनै बोसोरथाम थादों आरो बिदिनो सोरबाया बाहायफिनदों आरो फैफिनदों बिदिबो दङ फैफिननायबो दङ खिन्थु जों फिडबेक लादों फ्राय माखासे बिमा बिफानिफ्राय आरो जों मोनदों फिडबेकखौ फ्राय माखासे बिदिनो 60%आ माने मोजां जाहैनायखौ जोङो रिजाल्ट मोनदों आरो